हाय गाइस लोगोफोर रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै बानलुनि बारिखौ दिन्थिनो लादों। बियो जोंनिनो बारि। दाना नायलांदो। ओमफ्राय जोंना बानलुआहाय थायनो लाबाय। नैबेलाय थायबायानो थायबाय। नै बैबो थायबाय। थायबाय बोरसि जासिगोन लोगोफोर। नै बेहा देरसिनथारबाय। बेनो लोगोफोर आंनि फिसा बानलुनि बारिया। नोंथांमोनहाबो गायनानै लादो। ओमफ्रायहाय नैबेयावहाय जुखाम दं एसे। नैबे फोरला एसे बेन्दों लाहांबाय। ओमफ्रायहाय नैबेयो भिन्दिया बांसिनानो थैजोबदोंसो। ओमफ्राय नैबे थाइबें। लोगोफोर नोंसोरबो गायनानै लादो। ओमफ्राय नैबे मुला गुदाय जायनो जानायसै बेदर थाङो थाङा। नोंथांमोननिसिम आंनि बेनो मोनसे फिसा खावलायनाय जे नोंथांमोनहाबो गायनानै लादो लोगोफोर। ओमफ्रायहाय लोगोफोर नैबेयो बिन गदाय गायनाय जादों बेखौ एसे एसे बिबार लाबाय। ओमफ्राय नैबेयो भिन्दि एसे फिसा फिसा बेहा बारा देराखै। ओमफ्राय नैबेयो लाइन सेबाव सबाय बिमा। लोगोफोर आंनि बारिखौ खेबसे नायलांदो। नैबो ओइथिंहाय लिसु बिफां दङ। फिथाइ थायबाय बेबो। बेयाव ओमफ्राय र' आं लिसुथिंजायहाय लांनोसै। नैबे लिसुआहाय बोसोरथाम जाबाय थायनाया। गायनाया बोसोरनै जादों। बोसोरनैयावनो फिथाइ थायदों बियो। लोगोफोर नोंसोरबो लिसुखौ गायनानै ला। ओमफ्रायहाय आं लिसु ग्राफ्टिंनि लिसु कलम होनायनि भिडिअ बानायगोन। बेखौबो लोगोफोर नायनानै ला। बेनो लोगोफोर आंनि फिसा बारिया। माबायदि मोनखो कमेन्ट हरबानो जाबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो अननानै साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।